हेलो स्टुडेन्ट्स, स' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आरो बे भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन बे थाखो जियाव जा सोलोंथाइ बिफाना मार्कनि फर्मुलाखौ माबोरै होनाय जागोन बेनि फर्मुलाखौ दिनै 1 जुलाइ खालि फोसावनाय जाबाय आरो बे फर्मुला हिसाबै आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों नोंथांमोननि मार्कशिटखौ माबायदि फर्मुलाजों दिहुननाय जागोन बे फर्मुलाखौनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। स' फरायसा लोगो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो गासैखौबो मोजाङै मोनथिनानै मोनगोन। स' बे जाबाय थाखो 10नि थाखायल' आरो हायार सेकेन्डारिनि थाखाय बेबायदि गुबुन आलादा फर्मुला दङ। आं बे भिडिअनि गेजेरजों अनलि थाखो 10नि थाखायल'सो बानायनाय जागोन। माबोरै फर्मुला बाहायनानै मार्कशिटखौ दिहुननाय जागोन बे फर्मुलाखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। स' गोबाव खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। स' गिबियावनो आं बेवहाय गिबियावनो बे जा मार्कशिट बे मार्कशिटखौ नोंथांमोननि थाखो 9निफ्राय 40% लानाय जागोन। थामहिनबा नोंथांमोना थाखो 9नि एनुवेल एग्जामिनेसनाव नोंथांमोना बेसेबां मार्क मोनदों बे गांफ्रोमनिबो साबजेक्टनिफ्राय 40% लानाय जागोन आरो बेनिफ्राय थाखो 10निफ्राय थाखो 10आव नोंथांमोननि जा टेस्टआव बा प्रि टेस्टआव मोनसे एग्जाम जायो। फाइनाल जानायनि सिगांनो बे आनजादाव नोंथांमोननि मोनफ्रोमबो साबजेक्टनिफ्राय 40% लानाय जागोन। थामहिनबा थाखो 10नि बे प्रि टेस्ट आरो थाखो 9निफ्राय बे फाइनाल 9नि एनुवेल एग्जामिनेसननि 40% आरो थाखो 10निफ्राय 40% लानाय जागोन। स' गासै 80% बेबायदि लानाय जागोन थाखो 9निफ्राय। आं बेवहाय मोनसे एग्जाम्पल हिसाबै दिन्थिनो नागिरदों। हमना ला क्लास 9 आं बड' साबजेक्टखौ बेवहाय लाबाय। हमना ला बड' साबजेक्टआव थाखो 9आव 60 नम्बर मोनदों आरो बे 60निफ्राय 40% लानाय जागोन आरो 40% जुदि लायोब्ला बेनिफ्राय माबोरै जोङो दिहुननाय जागोन बेबायदि। थामहिनबा 40% लानाय जादोंमोन। 40% क्लास 9निफ्राय मोनफ्रोमबो साबजेक्टनिफ्राय 40% लानाय जागोन। स' 40 बेनिफ्राय नों बेसां मोनदों 60%। स' बेनिफ्राय 100 थाबाय सिङाव। स' बेनिफ्राय 00 बेबायदि दाननाय थांबाय। 4जों 6जों सानजाबा 24। थामहिनबा नोङो 40नि मादाव 24% मोनगोन। स' बे आलादा जागोन बे मार्क मोननायनि सायाव। आं बेवहाय हमना लादों जास्ट 60% नोंथाङा मोनदों थाखो 9नि बड' साबजेक्टआव। बेनिफ्राय गुबुन फारसेथिं आं थाखो 10आव हमना ला बड' साबजेक्टआव 70 नाम्बार मोनदों आरो बेनिफ्राय 40% लानाय जागोन आरो 40% लानाय जायोब्ला बे माबायदि जागोन आं बिदि खालामबाय। 40 सानजाब 70 जाबाय नों मोननाय मार्क। बेनिफ्राय 100 बेबायदि दानबाय आरो 47 जों 28। थामहिनबा 40% मादाव नोङो 28% मोनगोन। बेनिफ्राय बे मोननैखौबो दाजाबनानै जोङो बेसां मोननो हायो बे मोननैखौबो जोङो दाजाबबा 8 4 बेसां जागोन 252 मोनगोन। थामहिनबा 80% मादाव नोङो 52खौ मोनगोन। 9निफ्राय बेबायदि थाबाय 40% आरो 10निफ्राय 40%। बेनिफ्राय गुबुन आद्रा 20%खौ फरायसालिनिफ्राय होनाय जागोन। फरायसालिनि टिचारफोरा होनाय जागोन। स' बे 20%खौ नोंथांमोननि एटेन्डेन्सनि सायाव थागोन बा नोंथांमोननि पारफरमेन्सनि क्लासाव माबायदि नोंथांमोननि पारफरमेन्सआ बेखौ नायनानै बे 20%खौ होनाय जागोन। आरो हमना ला आं 20%नि मादाव हमना ला सोरबा सासे फरायसाया 10% मोनबाय। आं जास्ट बेखौ हमना लादों 10%नि बाराबो मोननो हागौ बा बे स्कुलनि सायाव जाहैगोन। 10% मोनबाय। स' बेवहाय 80नि मादाव 50 मोनबाय आरो बे 10%खौ आं जुदि एड खालामोबा 24 प्लास 22 आं बेखौ एड खालामफिनदों। बेनिफ्राय दाजाब 10 बेनिफ्राय मोननैखौबो दाजाबनानै 62 जाहैगोन। गासैखौबो दाजाबबा 62 जागोन। स' बेबायदि मार्कखौ दिहुननाय जायो। स' होमबा सासे फरायसाया आं बड' साबजेक्ट जिहेतु लादोंमोन बेवहाय बड'नि मादाव 100नि मादाव सासे फरायसाया
62 नाम्बार मोननो हागोन। स' गुबुन गुबुन साबजेक्टफोराबो बेबायदिनो जागोन। आं बेवहाय अनलि बड' साबजेक्टखौ एग्जाम्पोल हिसाबै लानाय जादों। गुबुन गुबुन साबजेक्टफोराबो बेबायदिनो जाहैगोन। बेनिफ्राय आरो जायफोर फरायसा बिथांमोना बा जायफोर स्कुला थाखो 10नि आनजादखौ खुंनो हायाखै बा प्रि-टेस्टखौ खुंनो हायाखै, बिथांमोननिया फर्मुलाया एसे आलादा जागोन। बिथांमोननि फर्मुलाया जाबाय थाखो 9निफ्राय क्लास 9निफ्राय बेयो 70% लानाय जागोन आरो 70% बे जाबाय एनुवेल एग्जामिनेसननिफ्राय 70% लानाय जागोन। बेनिफ्राय आरो 30%आ जाबाय स्कुलनिफ्राय, बे जाबाय स्कुल, थामहिनबा स्कुला होनाय जागोन बे 30%खौ नोंथांमोननि क्लास 10नि पारफरमेन्सखौ नायनानै बा एटेन्डेन्सफोरखौ नायनानै बे 30%खौ होनाय जागोन। बेनिफ्राय 70%आ जाबाय थाखो 9निफ्राय। जुदि बबेबा मोनसे स्कुला क्लास बे प्रि-टेस्टखौ लानो हायाखै, अब्ला नैबे फर्मुलाया बाहायजागोन। आरो गुबुन फारसेथिं जायफोर फरायसा बिथांमोना थाखो 10आव फेल जादोंमोन आरो बिथांमोना एबार 2021आव जिरायगौमोन, स' बिथांमोननि थाखायबो बे थाखो 9निफ्राय बे 70% नाम्बार लानाय जागोन। स' बेनिफ्राय 30% फरायसालिनि आखायाव थागोन। स' बेबायदि मार्कखौ होनाय जागोन। स' बेबायदि फर्मुला। स' नोंथांमोना गोसोबा बे गावबा गावनि मार्कखौ दिहुननानै नायनो हागोन बेसेबां बेसेबां मोनगोन। आरो बेबायदि बांद्राय एखे जायाब्लाबो, हमना ला आं दहाय फर्मुला बायदि 62 मोनदोंमोन बेबायदि लाहैनायाव, स' 62 100नि मादाव 62, स' बेबायदि सेम टु सेम जायाबाबो प्राय एप्रक्सिमेट बेजों गोरोबहैना खाथि खाथि मोनहैगोन मार्कखौ। स' नोंथांमोना गावबा गावनि मार्कखौ बेबायदियै दिहुननो हायो। स' आसा खालामो नोंथांमोना नोंसोरनि मार्कसखौ माबोरै दिहुनगोन बेखौ मोजाङै बुजिनो हाबाय। आरो आसा खालामो फैबाय थानाय जा नोंथांमोननि आनजादनि रिजाल्ट, बेवहाय गासैबो मोजाङैनो मार्क मोननो हागोन, बेखौ जोंनि चेनेलनिफ्राय आसा खालामनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन, बेनि बादैबो आं नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायहरनो नागिरदों। जुदि नोंथांमोना गावबा गावनि मार्कसखौ लानानै जुदि इन्टारेस्ट गैयाबा, बा आं बबेबा मोनसे साबजेक्टआव आं बेनिख्रुइ बांसिन मोनबावनांगौ, बेबायदि जुदि नोंथांमोननाव जुदि साननाय दंब्ला, नोंथांमोना बेफोरनि थाखाय बेफोर साबजेक्टफोरनि थाखायबो आनजादाव जिरायफिननो हागोन। स' हमना ला आङो बेवहाय जा मेनसन खालामबाय बड'आव, बेवहाय आङो बेसेबां टटेल 62 मोनदों। स' 62 आं लेटारसो थाथारगौमोन बे बड' साबजेक्टआव। स' अब्ला नोंथांमोना बे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनिस पेगुआ बुंनाय बायदिब्ला, स' बिसोरनि थाखाय एक्सट्रा एग्जाम फाथिनाय जागोन। आरो बे एग्जामखौ सेप्तेम्बर दानाव, जुदि दानि जा COVID-19 बे जुदि एसे मोजां थासारियाव फैयोब्ला सेप्तेम्बर दानाव खुंनायनि बाथ्रा बुंदों। आरो गुबुन फारसेथिं नैबे बोसोराव खुंनो हायाब्लाबो नेक्स्ट बोसोराव खालामथारगोनखौनो बुंनाय जादों, खालामथारगोननि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। स' बे एग्जामाव नोंथांमोना जिरायनो हागोन जुदि नोंथांमोना गावबा गावनि मार्कस मोननायखौ जुदि गोजोननाय गैया। आरो गोजोननाय दंब्ला नोंथांमोना होफिनाब्लाबो जागोन। आरो गुबुन फारसेथिं जायफोर फरायसा बिथांमोना टेट एबा गुबुन गुबुन गभर्नमेन्ट साख्रिफोराव जुदि मार्कस बिसराय बा नम्बरफोरखौ थाखो 10आव मोननाय नम्बर, बा हायार सेकेन्डारि जायफोर होगोन फरायसा बिथांमोना नैबे बोसोराव जायफोर हायार सेकेन्डारि आनजादाव जिरायगौमोन, स' बिथांमोननि OHS आरो मेट्रिकनि जा OHS, स' बिसोरनि मार्कखौ जुदि बिसरायोब्ला, अब्ला बिथांमोना मोनसे स्पेसियेल आनजाद जागोन। बे स्पेसियेल आनजादाव जिरायथारनांगोन आरो बेवहाय उथ्रिनो हाब्लासो नोंथांमोना टेटखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' मोनसे स्पेसियेल आनजाद, बे स्पेसियेल आनजादखौ होथारनांगोन, बेवहाय पास जाब्लासो नोंथांमोना टेटखौ जिरायनो हागोन। गुबुन फारसेथिं जायफोर गभर्नमेन्ट एग्जामफोराव बेबायदि मार्कस बिसराया बा क्लास 10नि मार्कस बिसराया, एबा हायार सेकेन्डारि जायफोर दा देग्लाय होगोन बिसोरनि मार्कसखौ जुदि बिसराया, अब्ला बिथांमोना बेफोर जबफोरखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' बेखिनियानो, आसा खालामबाय नोंथांमोना गासिबो बुजिनो हाबाय। आरो फैबाय थानाय समफोराव गासैनाबो मोजां रिजाल्ट जागोन, बेखौ जोंनि चेनेलनिफ्राय आसा खालामनाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं।